हाया फानजोबथोंसै हाग्रामायाबो हा फानगासिनो दं एमपि गेलेनो आंथ' हाग्रामानि खाम्फानि जेसेबां हा फैयो लोगो लोगो एप्रुभ खालामखायो आंथ' दावहारुसो खाम्फाखौ चेलेन्ज खालामो बिथाङा एमपि गेलेगोननो मस्ट वेलकाम हाग्रामाजों खाम्फाजों एमपि गेलेनो हा फानगासिनो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गोदान मुगानि दायना समा फैथों आं दावहारुसो आं खाम्फाखौ चेलेन्ज खालामो खाम्फाया गावनि बिफानि जोनोम जायगाखौनो हानि नामजारि खालामाखै पनिपतनि दावहायाव कुरु जातिखौ सिलिंखार खालामनाय बादि चन्दन खाम्फा आरो हाग्रामायाबो बर' हारिखौ सिलिंखार खालामनो नागिरदोंमोन बेनि आंनाव ए टु जेड फोरमान दं पेन केपसिबाव इएम रनजित बसुमतारिया गोख्रों बाथ्रा बुंदों बिपिएफनि हेंथा गोख्रों चेलेन्ज खालामदों बारग' डिपुटि चिफ खाम्फा बसुमतारिजों इएम रनजित बसुमतारिया फैबाय थानाय एमपि बिसायख'थिखौ लाना गोख्रों चेलेन्ज खालामदों इएम रनजित बसुमतारिया इएम रनजित बसुमतारिनि खौरांगिरिनि सिगाङाव बुंनाय नैबे नुथायखौ नोंथांमोनहा नायना ला लाजिनाय मोनदों बाथ्रा बर' समाजाव मोनसे बाथ्रा दं दिनैनि जुगाव बिथांमोनखौ गोदान मुगानि दायना होननानै बुङो दायनाथ' गैया नालाय लेखा गोरों दायना बे लेखा गोरों दायनाफ्रा क्रिटिक्स होननाय बुस्थुखौ एक्सेप्ट खालामनो हाया क्रिटिसाइज जाय मानसिया जाय पार्टिया क्रिटिसाइजखौ एक्सेप्ट खालामनो हाया बियो समाजनि जानानै मावनो हाया दाखालि फानिराम बिथाङाबो मा 17 बोसोर बुंबाय थायोब्रा होननानै एसेमब्लियाव बुंदों आसलथे बिथांमोना लाजिनांगौ मानोना खाम्फाया 15 बोसोर डिपुटि चिफ जादों 2 बोसोर इएम जादों खाम्फानि जायगायावनो नैबेवहाय मोनथाम गामिया दिनैसिम जुरिब जायाखै जाय जायगायावहाय खाम्फानि बिफा आयंआ बेयाव जोनोम जानानै बेयावनो रुंसारि जालांबाय बे जायगानि हाखौ बिथांमोना दिनै जुरिब खालामाखै जोङो बे 16 तारिखनि गेजेराव बिनि सिगां 16 तारिखनि सिगां जोङो रानिखाता नर्थ रानिखाता मा गामि मोनथाय मोनथाम गामि बे गामिनि रायजोफोरनो जोङो हाखौ सुनानै जोङो गथायना होनो नागिरदों बेफोर जोंनि मोनफा मोनफा एचिभमेन्ट बेखौ बुंबा लाजिनाय मोनगोन आरो खाम्फाखौनो रायखांबावनोसै आं खाम्फा होन जेम्स होन बिथांमोना जेम्सआथ' निसिमानि इएममोन 2008आव खाम्फाया जादों सेकेन्ड बस बिपिएफनि माने बिथाङा जेब्ला मा होनो कौरब पान्डबनि दावहायाव पानिपतनि दावहायाव दावहा नांनो थांदोंमोन अर्जुननि मा होनो रौरोथोन हमग्राया सोरमोन मिथिगौ कृष्ण नङामोन होनबा कृष्णजों अर्जुनजों जेरै माबा खालामनानै प्रजेक्ट खालामनानै इस्टिमेट खालामनानै पलिसि खालामनानै दावहानि गासैबो स्ट्रेटेजिखौ लानानै जेरै पानिपतनि दावहाखौ मावदोंमोन खाम्फाजों हाग्रामाजोंनो अर्जुन आरो कृष्ण जानानै बर'लेण्डखौ दैदेनबोदोंमोन आरो बिथांमोनानो जेरै मा होनो कुरु बंस'खौ धंस' खालामदोंमोन चन्दनमोनजों लोगोसे खाम्फा आरो मा होनो जोंना हाग्रामाया बर' बंस'खौ धंस' खालामनो नागिरदोंमोन गोबां जाहोन दं आंनाव ए टु जेड रेकर्ड दंजोबो बुंनांगौ जायोबा जों बुंगोन एमपि इलेक्सननि सिगां दा बुंथ'वा दा मोनसे खोथाखौ आं बुंनो नागिरदों खाम्फाया लाजिनांगौ 17 बोसोराव मा मावदों होनबा जोंना फानिरामा लाजिनांगौ 17 बोसोराव मा मावदों होनबा जेम्सआ लाजिनांगौ मानोना 2008आव रायजो जाबोनाय बर' गामि राङि जराखौ 2008आव बिसोरो फरेस्टआव हाखौ सोफिनबावदों नेसनेल पार्कआव जायनिफ्राय दा बर' गामिया दा होखारजाजोबसिगोन इलेक्सन खालामनानै दा बेखौ बुंबा लाजियो मानो 17 बोसोर रायखांदों होननानै 1964 मायथाइयाव मियादि फात्ता गोनां ननके काहितमा होननाय मोनसे हालाम मोनसे भिसिडिसि जेरावहाय 4000निख्रुइबो बांसिन न'खरा रायजो जागासिनो दङ बिसोरनि हाखौ 64 मायथाइनि मियादि फात्ता हाखौनो 2008 मायथाइयाव मा होनो नेसनेल पार्कआव सोदों हाजार पइन्ट दं जोंनाव बिथांमोनखौ जों जुदि कुरु बंस'खौ डिस्ट्रय खालामग्रा होननानै बुङोब्ला बर' बंस'खौ डिस्ट्रय खालामग्रायानो जादों बिपिएफ जायनि जाहोनाव जों 17 बोसोरखौ रायखांनो गोनां जायो जेरै कुरु बंस' होनोब्ला जोङो पानिपतनि दावहाखौ रायखांनो गोनां जायो बेखायनोथ' आं फिथा होदों थारमाने बिथांमोना फिथा हायाबा बोरैबा मोनो नालाय आगोलथ' बिसोरो एमजिएन रेगानि खामानिखौ फिथा हायोमोन गंसे न'खौनो उल्थां फाल्थां खालामनानै बिसिनि नामावबो फिसालानि नामावबो फिसाजोनि नामावबो गावनि नामावबो आइ वाइ न' लायोमोन उल्थां फाल्थां
खेमसि हायोमोन जों बिदि खालामालासिनो मावनायनि खेमसिखौसो होदों। नेक्स्ट टाइमाव उमुगा देरहानाय नङा होनना बुंबाय थायो। फैथोंसै आंथ' दावहारुसो खाम्फाखौ चेलेन्ज खालामो बिथाङा MP गेलेगोननो मस्ट वेलकाम। हाया फानजोबथोंसै हाग्रामायाबो हा फानगासिनो दं MP गेलेनो। आंथ' हाग्रामानि खाम्फानि जेसेबां हा फैयो लोगो लोगो एप्रुभ खालामखायो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।